हेल' लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय। ओमफ्राय जोङो दा आजाखौ बिजि लांनो नागिरदों आरो जोंनि राजाखौ 9 मासनि बिजि थुयोनो। ओमफ्राय थांनोसै गथ'आ बिजि थुजानो मोनसिगोन दा बिजि थुनोसै आरो राजाखौ ओइ लास्टआव बेथेबि ओमफ्राय नों लास्टआव हौवानि गाखोब्रा बिजि थुजानो मोनथारसिगोन। टेनसनथ' गैया दायो दाहायसो या बिजि थुदो आरो साइकेल बिजि थुसिगोन। Mode golo-golo na. Adihay, mana kabak saya. Sana. Hogan hai hogan. Ansai. Kebiji tekan bang. Hambat. Jangan lagi kutu-kutu. Nah, tuh ada sana deh. Gak. Ada mancing enggak? Dapat tidak? Baik gitu. Jadi sana. Sudah mancing enggak, Pak? Mancing bang tidak? Aneh. Này, dân mình thì bé nó vào. Kau begini dong, tidak ter dong. Tak kerja sama barang. Dân là đi sau này à nè, kia nào đi à nè. Ôi, có cháu udah nengkar bay. Đi khăn nào Sampai bay, jara jika bay dani bis tu na yau. Malai pada bangku jika bodoh ye, sih kamu kau bodoh sih. Sengau cakap kia, hai, muzang seng. Nama, negap ni mami, negap ni. Ini. Negap ni mah. Oh, tidak. Anggap dengan le. Anu bis tu ni sana ni anggap dengan le mah. Lagi. Gap dengan. Gaga. Boleh sedari. Biar bu. Mama Hai, lain hello ma. Hello logofer. Hai, hello sana. Dihan le ba. Nair sini. Hello logofer. Hai logofer. Papa. Papa le. Papa le ma. Kile. Oi. Papa le mami. Papa le ma. Kile papa le. Lai. Ewan gitu. Sudah. Biji sudah apa ini? Bosan ini padus toh. Dia ada. Ada sabzum bari. Mana? Tension aku sekarang kamu begitu. Angli bener. Ikut. Lah. Soalnya babri ke babri dong na bini. ID. Oh, kalau kamu mau bisa lah. Ni bukan macam mana sampai. Ikut tak buat je. Saya dah blok. Yang ni lega ada zing sekolah saya. Abulan saya. Nay, ber
नै आदा इसा बिमा दङ ओइ लामायाव ओमफ्राय जोंहा आबैया सिला सिबबाय नै सासे आलासिया मा लादो आबै खिनो ओंखारदों आंनो खिनो ओंखारदोंहाय आथिंनिफ्रायनो आं जायखिनाय ओमफ्राय आरो सासे थैबावनाय दंबावो सासे थैबावनाय दंबावो आरो बेरगु होननाय साथाम हिनजाव हाबा लानाया बेबो दंबावो लोगोसे सासे सानै साथाम हिनजावासो साथाम बे आरो साब्रै जोंहा दा आलासिफोरनो ना सारांदो खोन्थागोन आरो खावाबो होनदो ना सारनो नागिरदों ना जानो हाबाबो थाजायो ओइ आबौआ जे लाबो आंनो आलासिया सानै ओइ नै आबै फैबाय लाबोदों खोमालै आबै आं जाखायो जुलिसा आयं बावगारदो मा बुस्थु इयो आयं मा मैगं मा नाम फान्थां फान्थां नै ब्रकलि 16 केजि ओंखारदो 5 केजि मा दङ नै फान्थावा नै यावबो मनासे आरो मनासे बैयाव मा दंथाय आं नुवाखै दिन्थिनि र' ini golaksiगोन लासै हमहैबाय रुहाय सेन्देलखौनि सेस आंहासो ओरैनो हाबनांबाय साला नायानो मासे गलांबाय हमनो नागिरनायानो सेस नै हाब्रु नांजोब्बाय अबे यो आयु बाला आयु नाय सेस जाखेदों नांजोब्बाय है साला नै नाया नैहाय मबाइलखौ हमदो आंना सिजोब्बाय आयु थाबायनो हागोन आया नाया बेनो जाबाय नै ना खान्दी मानो आयु बाला